प्यार कभी कम नहीं करना कोई सितम है कर लेना मर जाएंगे आशिकी वरना इतना करम है कर लेना डिं डेरे डिं डेरे डिं डिं डेरे डिं गाना बारा मोजां जायाखै थेवबाबो आङो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय रायजोफोर जायफोरा इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन थ' इन्टारेस्टिं आपडेट आङो लानानै फैदों थ' जोङो बयबो सिनायनो मोनो आरो ससियेल मिडियायाव सावरायगासिनो गोबांफोरा बेबायदिनो कन्टेन्ट क्रिएट खालामगासिनो दङ थ' बेनो जाहैबाय आङो नामखौ बारा मोजाङै मिथिया थ' जायखिजाया सिनायनो मोनो फाइनालि आदा होननानैहाय आरो गेजेर गेजेर बेबायदिनो मुलि फाननाय बायदिसिना रिल्सफोर नुबाय थानो मोन्दोंमोन नायनानै इन्टारेस्ट नाङो फाइनालि सफैलायबाय बेबायदि आरोना बिराद बरियानो भिडिअ बानायबाय थायोमोन दा जेन' हक दा मा जादों मा जायाखै नोंथांमोना बयबो मिथिनो मोनखादों बिराद रमान्टिक फाग्ला जाबाय आं बेखौ नुनानै मा जाखो दुनियाया बे दुनियाया ओरैबायदि फाग्ला जालांबाय ना मा बुंबावनो आरो थ' सेस जाजोब्बाय होननानै बुंब्लाबो भुल गैया थ' मा फोरोंलांनो सानखो आदामोनहाहाय थ' आं मिथिला दा जेन' हक गोबांथार भिडिअस जोंनियावहाय बेबायदिनो बे साननैसोआ गोसारगासिनो दङ थ' आङो बेबायदि नामफोर बायदिसिना लाबाय थानो सानाखै मा बुंबावनो उन्दै गिदिर बेबायदिनो भिडिअसफोरखौ नुसनसै दा जेन' हक जि जालांबाय जाथाया जाबाय आरो बांद्राय जोङो बेबायदिनो लोगो दोगो जियानो जाया मानोना थ' दिनैनि दिनाव बांद्राय फोथायनो हाया थ' आरो भिडिअसफोरा जेरै मेरै आउट जालांलाबायो आरोना बेखायनो जोङो बिराद साबधानबो जानाया मोजांसै नैबे मिडियानि जुगावहाय थ' नङाब्ला गासिबो सब सेस जाजोबगोन दा जेन' हक जि जाथाया जाबाय जाय भाइरेल खालामनानै होबाय भाइरेल खालामखोमाबाय जानांगौ निस्सय ना दा भाइरेल जानायनि उनावथ' आरो भिडिअआ गोसारखागोन रायजोफोरा बयबो नुजोबनो मोनखागोन दा जोंहा फाइनालि आदाया ओरैबायदि गाबबाय थ' हिमाचल नामायावसो दंहैयोनो जायगायाबो थैयोब्ला थैनो हायोमोन नाथाय मानो थैनो बेबायदि फेमिलि दङ ना थ' आङो बुंनो सानो थैनो गोनांथि गैया थ' जोङो थैनो नाङा हिन्जावनि थाखाय बा जियानो जाया मानो बेबायदि लाभ स्ट'रिफ्राव गोलैनानै जोङो माब्लाबाबो थैनो गोनांथि गैया आरोना थ' जि जाबाय मानसिनि जिबनावहाय इन्सिडेन्टफोरा बा जाथायफोरा जोंनियाव फैयो जाया नङा माब्लाबा बेबायदिनो जायो आरोना नाथाय माथो खालामनो दा मानसिखाय जोंथ' आरो मा थ' लुबैयो नंगौ बेबायदिनो ना थ' बेबायदि रमान्टिक खालामनोबो लुबैयो आरो बेबायदि माने लाभआव गोलैनोबो लुबैयो नाथाय दा लाभनि फिथाइया नुजाथिबाय बेबायदिनो ना दा जोङो बे बैसोआवहाय थ' आरो जोङो जेन बेबायदियाव थ' गोलैया माथो बुंबावनो आरो आङो बिराद माने मिनिनोसो ना बेबायदि गाबनोसो जाबाय दुखुखौ नुनानै दा जियानो हक जि जालांबाय जाथाया जाबाय माथो बुंबावनो आरोना थ' जियानो हक दा आङो एसे नोंथांमोननो भिडिअ क्लिप्सखौ लागायनानै होलांदिनि थ' एकदम माने फाइनालि आदायाहाय बिराद माने बिपदाव गोग्लैदों दिनै रावबो बासायनो थाङाखै फाइनालि आदाखौहाय ना थ' माथो खालामनो जिमान लोगोब्लाबो दिनैनि दिनाव बांद्राय फोथायनो नाङा जियानो जाया मानो ना थ' आङो बेखौ बुंनो सानो आरो गोलाव खालामनो सानाखै आङो एसे भिडिअ क्लिप्सखौ होनानै थ' दिनैनि भिडिअखौ आङो बेसेखिनियावनो फोजोबगोन जा रमान्टिकखा फाग्ला जायो ना थ' गोलाव खालामला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय लोगोफोर नै आं बिराद गोजान जायगायाव दंफैयो आरोना आं सफैबाय हिमाचल प्रदेश सिमला होननाय जायगायाव आरोना नै सिमला होननाय जायगायाव दंफैयो आङो थारमाने मोनसे खोथा आरोना लोगोफोर थारमाने आं एकदम बिराद दुखु मोनदों आरो खेबफ्राय बिदि गाबबाय थानायखौ आं दुखु मोननानै सहायनो हायाखै आरोना एक्सुवेलि खेबफ्राय बिराद दुखु जानो नाङा बिराद लेंबाय दिनैनिफ्राय
जों सानैजों मोजां मोनलायनायखौ नों जानगार जादों आरोना मोजां मोनलायनायखौ सिमां बायदि सानदों नोङो सिमां बायदि गोदो जों सानैजों जिथु मोजां मोनलायदों बेखौ सिमां बायदि सानदों आरोना मालायनि खोथा लायै लायै नों बिदि बखिनाङा खिन्थु आं नाम बुंनांगौबा गासिबो थांखाजोबगोन मानसिफ्रा नोंखौ मानसिफ्रा नोंखौ थारमाने जाय मानसिया लाबोआ फैसा होनानै जाय मानसिया फैसा लानानै नोंखौ दोनबोआ बेखौबो आं गासिबो खिथाजोबनांगौ गासिबो नाम थांफाजोबगोन आरोना खिन्थु आङो जे गावखौबो खिथा रावखौबो फेमिलि न'खरखौ आङो सिफायनो साना आरोना अनेक बाथ्रा बुंनांगौबा आंबो दङ ओमफ्राय सनासो फैलांबाय आं बिनानावसो होनसै दिनैनिफ्राय थारमाने आङो मोजां मोननायखौ माथो खालामबावनो आंबो जों सानैजों मोजां मोनलायबाबो दुखु दा मोनसै आरोना जों सानैजों मालाबाबो जिन्दगि मोनलायखाया आरोना बेखायनो आंहाबो संसार दं आंबो हिनजावखौ बिराद अनो हिनजावनि जानगार आं थानो हाया नों बांद्राय दुखु मोननो नांला नोंनि दुखु मोननायनि खारना आंखौसो नोङो दुखु मोननो आं मिथिखायो गासिबो मिथिखाजोबो आं नों आंनि थाखाय एसे दुखु मोननानै भिडिअ बानायदों नोङो रावनिबो दुखु मोनाखै मिथिखायो आं खिन्थु नोङो जानगार जादों आङो आंनिफ्राय जानगार जाना थादों सनासो होनफैलांबाय थायो आं सनानो गाबजियो नालाय बेखायनो थारमाने आंबो बिराद गोजान जायगायाव दंफैयो आङो नोंनि फनखौ मानो थाखाय हमनो हायाखै होननानै बुंबा आङो थारमाने आङो बिराद दुखु मोनदों आरो आं मा मोखांजों नुजाबावनो गामियावबो थांनो हाला हिनजावाबो आंखौ सैनाय नंला बेखायनो आं नुजानो हायाखै हिनजावनि फनखौबो आं हमाखै नोंनि फनखौबो हमाखै ओमफ्राय दा मबाइल अन खालामनाय लोगो लोगो नों गाबनाय नुदों गाबनाय माने नों फन खालामाबो आं हमनो हायाखै माने आं नों दुखु दाजा सनाल' होनबाय थायो आं माथो खालामबावनो नों जुदि मोजां मोनो आंखौ एथ' मोजां मोनो नोङो मोजां मोनबाबो आंखौ बावगारदो आंबो नोंखौ बावगारनो नाजानोसै आं बिराद गोजान जायगायाव खामानि मावनानै थानोसै आं नोंखौ बावगारथारनोसै दिनैनिफ्राय आं नोंखौ रायज्लायथारला नोंबो आंनो फन दाहर आं जिन्दगि फन हरला नोंनि लोगोफ्रा मा जाखादो सना नोंनि लोगोफ्रा रावबो फन हरा माथो नोंनि थाखाय सापर्ट गैया रावबो जासुला होननानै बुं मुथु होननानै बुं निगास होननानै बुं माथो नोंनि थाखाय रावबो सापर्ट खालामा भिडिअखौनो रावबो खालामा नोंनि थाखाय सापर्ट गैया रावबो जाय मानसिया भाइरेल खालामना होदों बे मानसिखौ आं मिथिजोब्बाय खिन्थु आं न'खरनि मानसिखौ बेखौ संसारखौ बरबाद खालामनो हाया आरोना फेमिलि गोनां न'खरखौ आं मालाबाबो सिफाया आं बिराद दुखु मोननानै दिनै भिडिअ बानायदों आरोना आं नै माबायावसो दंबाय हिमाचल प्रदेशआवनो नायल' सिनारिखौ नाय सिनारिखौ नायनानै बुं फाइनाल लोगोफोर नोंसोर आंखौ निमाहा होबायना आंनि नै गुलथि आंनि मोजां मोननायखौ आं मोनासै बेखायनो गावबागाव संसाराव गावबागाव सोलिनोसै आंनि हिनजावखौ आं थांनानै गोनांफोर जुदि निमाहा होयोबा आंनि हिनजावनाव थांनानै आं संसार जाहैनोसै मोजांनो हिनजावजों हाजिरा मावनानैबाबो आं हिनजावखौ फिसिगोन आरो खेमफ्रायाबो नोङो हौवाखौ हाजिरा मावनानैबाबो फिसि हौवाया सोलोंना जाहोखाया आं मिथिखायो उन्दु जायो सामफ्रामबो जौ लोङो होननानै आं मिथिखायो नोंनि फिसायखौ फोरों नोंनि फिसायखौ आंखौ लानांगौबा नोङो खस्थ' मावनाबो जाहो होननानै बुंदो सना आं बिराद दुखु मोननानै दिनै बानायदों आरो बिदिखौ आं रागा जोंनोबा दानो दिबाव थैनो हायो खिन्थु मानो थैनो आंना फेमिलि दङ न'खर संसार दङ आङो थैनांगौबा बिराद न'खर संसारखौ सोलिफिननांगौ आंना हिनजावा बेसेरा गाबगासिनो दं आं जेबो बुंनो हाला नों दुखु दाजासे खेबबाय सना बेखौनो बुंनो सानो जि जालांबाय आं नोंखौ दिनैनिफ्राय कन्टेक्टबो खालामनो हाला दिनैबो रायज्लायनोबो हाला आं जेबो कन्टेक्टबो खालामनो हाला नोंखौ अननानै निमाहा होदो खेबलाय आंनि सिरिदों आं बारा थानो हाला सैथो हाला आङो दिनैनिफ्राय जिन्दगि दारालाय आंजों नोंखौ आं कन्टेक्टबो खालामा आं जेबो खालामा कन्टेक्ट होननायखौनो खालामला आङो दिनैनिफ्राय दे सना